बे जाथाया जाबाय माबा इसोरो धोनस्रियाव थांदोंमोन। धोनस्रियाव थांनानै ओमफ्राय धोनस्रिनिफ्राय मुलि बायनानै फैबाय। मुलि बायना फैनानै इनिफ्राय जितिया न'थिं फैफिनदोंमोन इसोरो। न'थिं फैफिननायाव दलं सायाव साइकेला ब्रास जायोनो। ब्रास जानायाव ओमफ्राय जाहा फंबायखौनो बुंदोंमोननो, फंबाया थांफादोंमोन। फंबायखौ साइकेलखौ फोसाबना लायनो होदोंमोन जोंहा बाया, आंनिनो बिब'। ओमफ्राय बिसोरो थाङा जादोंमोननो। बेनिफ्राय थाङा जानायाव लोगोसे थांगोन होनना बुंदोंमोननो। बे मानियासैनो। बे मानियाव बेनिफ्राय बिसोर साइकेल बानायनो फैबायनो फंबायमोना। ओमफ्राय बे बाया हारसिंनो थाबाय थाबाय फैबायनो। फैनानै बेनिफ्रायनो मिन्थिया आरो। जोंहा आब'नि नामानो जाबाय सनास्रि महिलारि। बेखौ नागिरनायाव जोंहा फार्स्टखालि गोबां रायजो राजाखौनो लाना नागिरदोंमोन। नागिरसेयावबो मोनासै। हरसे नागिरदोंमोन, नागिरबाबो मोनाखै। आरो बिनि अखानायै पुलिसनो एफआइआर हैदोंमोन। एफआइआर हैनायाव पुलिसा जेबो आखायावनो लाथ'वाखैमोन। ओमफ्राय बिनि सानसे उनाव आरो नेक्स्ट थांनानै बुंहैनायाव ओमफ्राय आखायाव लागोन होनना बुंबाय आरो। बेखौनो खावलायनो सानदोंदि आङो, जेनेबा जेराव जाहाबाया जेरावखि थाया मानो, जेनेबा एसे थाबैनो माने सोरबा नुसनबायोबा खबर हरलायनानै लाबोफिननांगौ। बेथ' गैयामोन आरो बियो जामबुंबो लायाखैमोन। आरो जाय खालि थांदोंमोन बे खालि बेहा जामबुं गैयामोन। बे सरासनस्रायै न'आव थानाय समावथ' गोबां फोरथियावनो थायोमोन। मालाबा दुखुआवबो थायोमोन। बिदिनो थायोमोन आरो। न'खराव माबा मोनसे जादोंमोन नामा? जेबो जायाखै, नांलायनाय खमलायनाय जेबो जायाखै। दिनै थांनाय सनिबारै जेनेबा गोमादों। थांनाय सनिबारनिफ्राय गोमानानै ओमफ्राय सनिबार सानसेमानि नागिरबाय, हरसेबो नागिरबाय, बिनि अखानायैबो नागिरदों रबिबारसिम। ओमफ्राय नै मैया दाखालिबो बिदिनो नागिरगासिनो दं। सोरबा साफा सानै खना खनला खबर लागासिनो दङ। दा बेखायनो बेवहाय जोंहा जेबो माने सन्देहनि माबा मोनसे फैथ'वाखै, हमथ'नो हायाखै जोङो। दा जाथाया माबोरै जाखो, थेवबो जों सानो बे जाथाया जेनेबा गामिनि मानसिफोरनि साननाय, सोरबा सासेनि साननाय बेबायदि हिसाबै जों सानो हयथ' बियो उन सिगां सोरजोंबा एसे हयथ' माने एसे लिंलांफोर दंमोन जानांगौ, सोरबा सेंग्राफोरजों बा सोरबा माबाजों। दा खिन्थु बिदि हिसाबै जों बेखौबो सानबाय थादों जे जोंनि हारिनि सोरजोंबाबो दङमोनब्ला हयथ' दिनैसिमबोथ' जों खबर मोनफैगौमोन। बेबायदि मोनफेराखिसै। दा बेखायनो जों बेखौनो आसा खालामबाय थादोंमोन एसेबां दिन नागिरनानै। दा मोनासैथ' मोनासै, बबेबा दङब्लाबो जुदि माब्लाबा फंसेब्लाबो खेबसेब्लाबो जुदि फनजों फोरमायहरोमोनब्ला जेनेबा रायजो राजाजों लोगोसे न'खराबो गोजोनगौमोन। आंनि फारसे आं मिथिनाय हिसाबै जेनेबा बे सिख्लासाखौ माने उन्दैनिफ्राय दिनैसिम आं माने सोरजोंबा माने बेफोरबादि सेंग्राजों मोजां मोनलायना दङ, माबाना दङ, बेफोरबायदिखौथ' आं गाव खोमाजों खोनाफेराखै। जेनेबा सोरबा खुगानिफ्रायबो आं खोनाफेराखै जे उमुखिया उमुखजों ओरैबायदि मोजां मोनजानाय दङ होननानै। दा थेवबो आं सानो एसे बोरैबा थारमाने माबाफोर दंमोन नामा सोरजोंबा, हयथ' सोरबा माने गिनानै बुङाखै, सोरबा बिनि सोमोन्दै मिथिनोबो हानाय एसे एलाबाबो हयथ' बुङाखैबो जानो हानाय, बेबादि आंनि हिसाबै। आरो जुदि जोंनि बर'फोरनि गेजेराव जुदि जायोमोनब्ला माने बेयो हयथ' सानसेबाबो ओंखारगौमोन। आंनि सन्देहआ बेनो दायो, हयथ' जोंनि अनगायै गुबुन माने मुस्लिम हारिनि सोरबाजोंबा माने एसे माने माबा जानानै माबानाय सोमोन्दो लालायलायनायाव हयथ' दोनखारलांदों नामा। आरो बिबो आरो मोनसे जेनेबा फैबाय थानाय समावनो लामा ससेनिफ्राय हयथ' माने सोरबा दुथांफ्रा बेबादिनो माने बोखांना लांबाय बायदों नामा, बिदिबो सानदोंमोन आरो। जोंनि साननायफ्रा दाथ' रायजो राजाया बांसिनानो बेफोरबायदिबो सानदों जे एरियाथ' मुस्लिम एरिया गोजा नालाय, दा जाय लामाजों थांदों फैदों बे लामायाथ' गासैबो मुस्लिम एरियामोन। थेवब्लाबो जों सानदोंमोन जे इसेबां मिथिनाय जायगाफोर बेबादिथ' बिसोर खालामथ'हागोन होनना सानदोंमोन। दा बिसोरनि खोथाखौथ' जों हमनो हालिया। दा बेखायनो थेवबो जों गोसोजों गोसो सानदों जे बिसोरो थारमाने हयथ' बेबादिनो माबा मोनसे माने जबरदस्तियैबाबो माबानानै गारिफ्राव बोखांबायना लांबाय नामा, बेफोरबादिबो सानदों आरो। बे बेलायावथ' जा नुना मोन्दों मैया सनिबारै
रबिबारै हैदों रबिबारै बिथांमोना सनिबारै हैबाय ओमफ्राय रबिबारै माने बे माबाखौ रबिबार ना मंगलबार मोनथाय आं बावलायलांबाय आं गासिबो रायजो राजा जोंनि गामिनि रायजो राजाजों लोगोसे दा गुबुन बबेबा जायगानि रायजो राजाखौबो आं खावलायदों जाहाथे सोरबाफोर फेसबुकआव हगारना होदोंब्ला नुदोंब्ला सिनायदोंब्ला जाहाथे बिथांमोना बे थङाव जोंनो जेन बे सिख्लासाखौ दैथायो अननानै आं बेखौनो गासैबो रायजो राजानिसिम आं खावलायहरनाय थाबाय।